संगालि बायदेव नुबाय जे आंनि थाखायनो बुहुत उल्था फाल्था जगदिस सरगियारिया रायलायगासिनो दङ आरो मिडियायाव बुंगासिनो दङ। बिनि थाखायनो आं प्रेस मिट होनो बायध' जाबाय। खारन जोंनि बिटिसि सरकाराव समान मात्रा जों एक लगे सोलिनायनि थाखायनो दा जोंहा जिएसपि, बिजेपि, इउपिपिएल जों मोनसे सरकार, बेयाव खुनु मानसिफोरनो जे बिभ्रान्ति जानो नाङा। खारन सरकारिया माबोरै बुंबाय जों खामानिखौ जोंनो इउपिपिएलखौ हराखै बा जोंनि मानसिखौ हराखै, दा जों हरलुखि खालामो होननानै बुंगासिनो दङ। याथ' एकदम मिसा बाथ्रा बुंदों। दा 21-22आव जि खामानि जानो लागै सुबिदा खामानि जानो हागौ, दासो आरम्भ जागोन, दा मोनाबासो बुंनो हागोन ना। दा जि जोंहा बर्थमान सिगां सरकारनिनो 3000 कौटि लाइबिलिटि दङ थानाय थाखिनो, दा जोंनि सरकाराव जे लाइबिलिटि थानायखौ बन्द' खालामनो थाखायनो सेस्था लागासिनो दं। बेनि थाखायनो एसे जि फैसा जों मोनगोन बा दा 2 कौटि बा 2.5 कौटि मोनगोन, बेखौसो जों राननो हागोन। आरो बेनि उनाव 22-23आव जे जों समान सब मानसिखौ होनानै जोंहा सुक्ति जागोन आरो खालामनो हागोन खामानिफोरखौ, खुनु असुबिदा जाखाया। आरो इनि उनाव बुंगासिनो दङ दा जा भिसिडिसिनि बाथ्राखौ, भिसिडिसि आं मावाखै, हाइ कामान्डआसो बेखौ मावना होदो, हाइ कामान्डआ टाइप खालामदो, हाइ कामान्डआ दिहुनना होदो, बेनि उनाव दिहुननानैसो खामानिखौ आं लांनानैसो रानना होदो। बेयावथ' आंहा खुनु आखाइ गैखाया। आरो बाखि जि टिएलसिसि नि नाम्बार नाम गैया होनदों, बेबो कमप्लिटलि इनिफ्राय सोना होनाय जादों। जों सिगां सासेनि होदोंमोन, हेमन्त बर'नि होदोंमोन, दा इयो इउपिपिएलनि मानसि फैनानै बेनि नामखौ दाननानै जोंखौ दानना होदो, भाइस चेयारमेननिफ्राय दानना होनानै जों चेयारमेन लानाय जादों। आरो बाखि आरो बुंदो जेरावबो जोंहा भाइस चेयारमेन मोनाखै होननानै बुंदों। दा मथा मथि 6 जन भाइस चेयारमेन मोनदों, जिखुनु माबायाव 6 जन दङ, भाइस चेयारमेनफोर दं आरो सोलिगासिनो दङ। आरो खुनु प्राइमारि आंनि खिन्थु रिपर्ट जाबो फैयाखै। आरो जुदि जगदिश सरगियारिनि जुदि माबा जुदि बुंनो लागा दंबा आंनि खाथियाव फैनानै कमप्लिट रायलायनानै समाधान खालामनो हायोमोन। दा इनि बायदि जोंनि सरकारखौ अपमान खालामनाय मा प्रयजन दंमोन? जा निजेनि हारसिं बुंनानै जा बेयाव दंना गैया ब्लक कमिटि मानसिफोरा, दा इसोरथ' जेबो मिथिया आं। आरो दा इउपिपिएलनि मानसिफोरनि थाखायनो आंहा फुरा जोंहा बिटिसिनि मानसिफोर जेबो कमप्लेन फैयाखै आंनि खाथियाव। दा मात्र जगदिशनो फैना थायो। बे जगदिश सरगियारि मा खालामनो नागिरदों? पार्सनेल केस मावनो नागिरदों, खारन इ देरनो हायासै, दा बिनि थाखाय खर'आ गाज्रि जानाय बायदि मोनदों आं। आरो बेनि थाखायनो जेन इउपिपिएल सोबो रायजोफोर जिखुनु खामानि होनायाव जेन असुबिदा जाया, जों 22निफ्राय जिखुनु खामानि होनायनि सोखोम जागोन आरो जों होनो हागोन, बेयाव असुबिदा जेबो गैया। आरो बाखि साइडनि जि जि जादों, दा जों ट्रेक्टर फैगासिनो दङ, ट्रेक्टरखौ जों समान समान रानना दङ। सोरबा नांगौ लादो, डि एप्लिकेसन होदो, जोंहा डि अफिसाव एप्लिकेसन होना दोनबा जाबाय, बेखौ समान समान लानो हागोन। खुनु आंनियाव आखाइ गैया, माथ्र एप्लिकेसन होगोन, डिअआ रानना होगोन, बास बेनोल'। आरो बेनि थाखाय बहुद खामानि फैगासिनो दङ। दा इ खामानिफोरा जाबाय एग्रिकालसारनि जि खामानि दङ, ट्रेक्टरनिफ्राय आरम्भ खालाम जिखिनि बहुद माबा फैगासिनो दं, बेसर माबा माबा फैगोन, जेसे फैगोन नोंसोर थांनानै निजे लांनायनि निजा कर्तब्य, आंसो लांना लाबोना होनो हाखाया। ओरैबायदि सानना दङ जे नि देरनो हायासै, दाबो आंनिफ्राय केस जाना दङ आरो बिनि थाखायनो आंखौ पार्सनेल आक्रमन खालामगासिनो दङ, जे भबिसत थाखायनो आंनि गाज्रि खालामनो सेस्था लागासिनो दङ। बेनि थाखायनो आं सानदों आरो बेनो अल बिटिसिनि इउपिपिएल सानाखै, खारन मात्र जगदिसा साननायखौ मिथिदो। बेखौ लानानै खारन आं साननो नांगोन, बहुद रिपर्टबो होबाय सिगांबो, दाबो कमप्लिट इउपिपिएलबो रिपर्ट होदो बेनि बाथ्राखौ, दाबो बेबायदि खालामना दङ। आं चिफजोंबो रायलायगोन आरो सायाव रायलायनानै बुंगोन आरो हाइकमान्डजों रायलायगोन जेन बेखौ एसे कन्ट्रल खालामथोंसै, जे उल्था पाल्था बुंनो नाङा, जोंनि बिटिआरखौ जे बदनामि खालामनो सेस्था लानो नाङा। बेखौ साननानै जेन आं प्रमद बर' सारजों मोजां रायलायनानै बाथ्राखौ बुंगोन। खारन 21-22 जोंहा 20-21 थांबायनो, दा 21-22 जि खामानि फैगासिनो एसे बिदिनि बेखौ जों राननो सेस्था लागोन आरो टेबोल्स खामानि मोनगोन। आरो बेनि एलाबा दा दिनै पर्यन्त आं खुनु एस्टिमेट होनो हायाखै आरो एस्टिमेट जायाखै, अल बिटिसि होनो हायाखै। बिनि थाखायनो दा मिथिनो नांगौमोन, बेथ' मिथियाखै। मानो मिथियाखै? जुदि एसे रोंगौबा मिथिनो नांगौमोन जे खामानि होदों ना होआखै, मा खामानि मा खामानि होआखै, बेनोल'। बिटिआर आं कमप्लिट बिटिसिनि आरो बिटिआरनि सब रायजो राजाफोरखौ बुंगासिनो दङ, दा कमप्लिट खामानिखौ दा बर्थमान आरम्भ जागोन। आरम्भ जानाय समाव कमप्लिट आंजों कपारेट खालामदो, आंनि खाथियाव फैदो आरो सम रायलायनानै जि आं बुंगोन बे मथे खामानिखौ मावना लांबा खिन्थु गाहाम जागोन। आरो ओरैनो न'आव रायलायना थाबा जाया, खाथियाव फैनानै जोंहा एस्टिमेट बानायना लाबोनांगोन, बानायबासो जों खामानिखौ मावनो हागोन।